हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबावबाय। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नै जों दा डक्टरनाव थांगासिनो आरो जोंनि बे आइना खोमायाव सिथर जादों नालाय बेखौनो नायहोनो नागिरदों, साबाय थादों नालाय। थांगासिनो जोङो दा नै बिमा फिसा सानैजों। आरो जायफोर गोदानै आंनि चेनेलखौ नायसनदों अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होलांदो। साबस्क्राइब खालामनो दाबावथार गोदानै नायनायफोरा। बेथिङै फैयो। डाक्टर गोदान जिरायो नामा नैबावलाय? हस्पिटालनि गेट मोनबाय नै, हाबजेननाय लामा बियो गसाइगाव हस्पिटालनि। बेनो आरोना गसाइगावनि हस्पिटाला, सिभिल हस्पिटाल बियो। ओमफ्राय जाय डाक्टारजों दा नायजानो नागिरदों बे डाक्टारा कवाटारावसो दंहैयो आरो बाव गैया। ओंखायनो जों दा कवाटाराव थांगासिनो, कवाटाराव नायजानानै थांफिननोसै। नायजाखांनानै जों दा नै थांफिनगासिनो। नैबेनो हस्पिटाला गसाइगावनिया लोगोफोर। हस्पिटालनिफ्राय ओंखारबोनानै नै दाना जाबाय, गाजलसो हाबखादों होनगोन। फैयै फैयै फैनानै गेट मोखाङावनो दाना टायाराव माबा गाजल हाब्बाय आरोना टट'नियाव। थाबायबायसो जोङो नै ससे थाबायनोसै, बैयाव मुलि लाहैगौ मानि जागोन बे साखा सोलायनायाबो। मुलि लाबाय आइया, ओमफ्राय नै बे गासिबो बेजों फार्मासि आरोना। बेयाव गासिबो डक्टरा जिरायजोबो, गावसोरनि डिउटि जोबबाथाय बाव जिरायफैयो आरो गाव गावबागाव दंजोबखासै फार्मासिया। हावाल सेन्देल गाननानै फैदों आङो लोगोफोर, सेन्देलानो जजोब्बाय आंना। बेखायनो जरासे बायनानै लांसै होननानै दा बाजाराव हाब्बाय आरो। मोजां मोनाखै आइया बेखौ? लानानै ओंखारबाय नै। दय जानो होननानै हटेलाव हाबफैबाय आरोना। आं जा मोजां मोनखायो दय जानो, गुसु आरामनो। बैनो जाहैबाय गसाइगावनि स्टेट बेंक बियो। दा नैबाव खुसेर बिदै लोंनानै न'आव थांनोसै आरो, जाग्रा एसे लाबावगोन आरो मोनसे दखानाव। बे दखानाव एसे जाग्रा लानोसै, थान्दा लानोसै, ओमफ्राय न'आव थांफिननोसै लोगोफोर। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच बयनिसिमबो।